खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सरकारा टेट उथ्रिसारनाय सा 5,550 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ लाइजाम होबाय। दिमा हासाव दैबाज्रुमनि जाब्रबथाय, NITनि साथाम फरायसानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। बिबैखौ जोबथा बिदाय होनाय समाव कपिली दैमायाव सानै बिदा-फंबायआ गब'ना थैयो। गवालपारा हाग्रा होखारनाय हाबाफारिया 1,140 बिघा दखल खालामजानाय हाखौ स्रां खालामबाय। कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमतापुर रायजो आरो फारियाव थानाय हारिसानि थामोनथाइ बिनानै बङाइगावआव मोनसे गिदिर हानजा सुरदों। मैया गुवाहाटीनि गोजौनि अख्राङा गोथां महर मोनदों मानोना भारतनि एयार फर्सआ 93थि एयार फर्स सानखौ नोजोर होनानै मोनसे गिदिर एयार श' खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम सरकारा टेट उथ्रिसारनाय सा 5,550 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ लाइजाम होबाय। हादोरसानि सोलोंथाइ खान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय आसाम सरकारा रबिबारखालि गासै आसामाव 5,550 फोरोंगिरिफोरखौ थिसनो। मेरिट आरो फोरोंगिरि उदायथि आनजाद टेटनि नम्बरनि गेजेरजों थि खालामनाय बे थिसनथाइफोरखौ खानापारा भेटेरिनारि कलेजनि फोथाराव जानाय मोनसे हाबाफारियाव मावख'आरि महरै थि खालामनाय जायो, जेराव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो थिसनथाइ लाइजाम राननानै होयो। गोदानै थिसनजानाय फोरोंगिरिफोरनि गेजेराव 3,800 फोरोंगिरिफोरा लवार प्राइमारि LP लेभेलाव खामानि मावगोन आरो 1,750 फोरोंगिरिफोरा आपार प्राइमारि UP फरायसालिफोराव थिसनजादों। सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगु बिथाङा बुङो दि बोसोरनैसोनि थाखाय दोनथ'नाय थिसनथाइ खान्थिया बे बोसोरनि मार्च दाननिफ्राय जागायफिनदोंमोन आरो ग्रेजुवेट आरो पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि बिबाननि थाखाय जोबथा सायख'नायखौ दा थि खालामनाय जाबाय। एसेम्ब्लियाव गावनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकारनि समफारिनि सायाव 1 लाख लाइमोनफोरनि थाखाय साख्रि सोरजिनायनि थांखिनि सायाव बोलो होयो। बिथाङा बुङो दि सिगांनि सरकारफोरा माब्लाबासो मोनफ्रोमबो समफारियाव 20,000निफ्राय 25,000निबो बांसिन फोरोंगिरिफोरखौ थिसनदोंमोन आरो खुंथायारि आरो आयेनारि जेंनाफोरनि थाखाय बेथन होनायाव गोबाव जानायखौ नुनो मोनो। बे हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रि ड रनज पेगु, मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा, मिसिं गावखुंथाइ गौथुमनि CM परमानन्द सायंगिया, नारायण कन्वर, सन्जय दत्त, बिफानारि बिबानगिरि, गोदानै थिसनजानाय फोरोंगिरि आरो बिसोरनि नखरफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ। दिमा हासाव दैबाज्रुमनि जाब्रबथाय, NITनि साथाम फरायसानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। दिमा हासाव जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो जेब्ला नेशनेल इनस्टिट्युट अफ टेक्न'लजि NIT सिलचरनि साथाम फरायसाफोरा बुलसल दैबाज्रुमाव गब'नानै जिउ खोमायो। जिउ खोमानांनाय सुबुंफोरा 8 नबेम्बर सनिबारखालि उत्तर प्रदेशनि 20 बोसोर बैसोनि सौहार्द राय आरो 20 बोसोर बैसोनि सर्बावर्तिक सिंह आरो बिहारनि 19 बोसोर बैसोनि राधिकाया गोमानानै दंमोन। फरायसाफोरा रंजानायनि थाखाय दैबाज्रुमसिम थांदोंमोन जेब्ला बिसोरनि गेजेराव सासेया दैयाव फिस्लायदोंमोन। बेखौ बासायनो नाजानायाव गुबुन सानैया बाज्रुमदों, नाथाय गोख्रों दाहारा बिसोर गासैखौबो बोहैलांदों। पुलिस, SDRF मावफारिया आरो जायगानि मावसोम हानजाफोरखौ लाफानानै रैखाथि हानजाया हरसे नागिरो। सनिबारनि बेलासियाव सर्बावर्तिकानि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो रबिबारखालि सौहार्द आरो राधिकाखौ मोन्नाय जादों। नखरफोरनो मिथिहोनाय जाबाय होनना फोरमायनायखौ मिथिनो मोन्नाय जादों।
थामथि खौराङाव दङ बिबैखौ जोबथा बिदाय होनाय समाव कपिली दैमायाव सानै बिदा फंबाया गबना थैयो। इम्फलनि सानै बिदा फंबाय लालु सा आरो शुभम साया 9 नभेम्बर खालि बिबैनि गोथै देहा सावनाय समाव सोनाब कार्बि आंलंनि कपिली दैमायाव गबनानै जिउ गोमादों। बिथांमोनहा फोरबोनि समाव दुगैनो दैमायाव थांदोंमोन आरो फैफिनाखिसै। माखासे घन्टानि उनाव SDRF आरो जायगानि पुलिसनि रैखाथि होगिरिफोरा बिसोरनि गोथै सहखौ बोखांनो हायो। पस्टमर्टेमनि रिपर्टखौ फोजोबनानै गोथै सहखौ नखरनो गथायबाय। ओनसोलनि दैमा-दैसा आरो दैबाज्रुमफोराव साबसिन रैखाथि राहा लानो थाखाय जायगानि सुबुंफोरा खावलायगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ गवालपारा हाग्रा होखारनाय हाबाफारिया 1140 बिघा दखल खालामजानाय हाखौ स्रां खालामबाय। रबिबाराव गवालपारा जिल्ला खुंथाया हाग्रा बिफानजों लोगो नांनानै मोनसे गेदेर रैखाथि हाबाफारिनि बाहागो महरै मोथिया रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय दहिकाटा रिजार्भ अरनाव दखल खालामजानाय 1140 बिघा हाखौ आवग्रिनानै लाफिनदों। बे दखल खालामनाय अपारेशना फुंनि 5:30 रिंगानिफ्राय जागायदों आरो जेबो जाथाय जायालासे गोजोनै मावफुंजादों। बे खामानिखौ मोजाङै मावफुंनो थाखाय 20निबो बांसिन एक्सकेभेटर आरो 100निबो बांसिन सिकिउरिटि मावफारिया थिसननाय जादों। गासै 588 नखरफोर जाय बिथांमोनहा हाग्रायाव आयेन बेरेखायै थाबोगासिनो दंमोन बिथांमोनखौ बोखारनाय जादों। हादोरसा हाग्रा बिफाननि स्पेसियेल गाहाय नेहाथारि M.K. जादबआ बुङो दि बे अपारेशना आसामनि हाग्रा रिजार्भफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे गोनां राहा होनना बुङो। दानसेनि सिगां नटिस फोसावनाय जादोंमोन आरो 70% नखरफोरा गाव गोसो जानानै नागारदोंमोन होनना बिथाङा बुङो। जादबआ बेखौबो मुंख'दों दि गोदानै दाबि खालामफिनजानाय हाया आबहावा बिगियानारि महरै गोनां। श्री श्री सुर्य पाहार हेरिटेज थावनिजों फोनांजाबनाय आरो हाग्रानि मैदेरफोरनि थाखाय मोनसे गोनांथार थाग्रा जायगा होयो। मावख'आरिफोरा बुंदों दि बे होखारनाय खामानिया हाग्रा ओनसोलफोरखौ बोखांफिननो आरो हाग्रानि जिब-जुनारफोर गुबैयै मानसिनि हाबफैनायजों गोहोम गोग्लैनाय मैदेरफोरनि थाग्रा खुलिखौ लाबोफिननो थाखाय मोनसे गुवार नाजानायनि मोनसे बाहागो। बाथि खौराङाव दङ कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमतापुर रायजो आरो फारियाव थानाय हारिसानि थामोनथाय बिनानै बङाइगावआव मोनसे गिदिर हानजा सुरदों। रोजा रोजा सुबुंफोरा कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमतापुर हादोरसा आरो शेड्युल्ड ट्राइब STनि गनायथि होनांगौ होनना दाबि खालामगासिनो दं। बे धर्ना हाबाफारिखौ आक्रासु अल कच राजबंशी स्टुडेन्टस इउनियन KOL कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन दुलाराय आसाम कच राजबंशी सन्मिलनीजों लोगोसे 20निबो बांसिन गुबुन गुबुन समाजारि हारिमुआरि आफादफोरा जयै खुंफुंदों। नुजाथिफैनाय सुबुंफोरा आसाम, सोनाब बेंगल आरो बिहारनिफ्राय फैदों। आखायाव प्लेकार्ड लानानै आरो सरकारनि आखाय होनायनि थाखाय स्लगान होगासिनो दंमोन। होंगो दोंगोआव रायज्लायनाय दैदेनगिरिफोरा हादोरसा सरकारखौ सोलिबाय थानाय निष्क्रियतानि सोमोन्दै सांग्रांथि होयो आरो बुङो दि जुदि बिथांमोननि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला बिथांमोनहा गावसोरनि सोमावसारनायखौ बांहोगोन। बिथांमोनहा बोलो होनानै बुङो दि कच राजबंशी हारिनि सिनायथि, हारिमु आरो मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय हादोरसा आरो STनि गनायथि मोननाया जोबोद गोनां। द'थि खौराङाव दङ मैया गुवाहाटीनि गोजौनि अख्राङा गोथां महर मोन्दों मानोना भारतनि एयार फर्सआ 93थि एयार फर्स सानखौ नोजोर होनानै मोनसे गिदिर एयार श' खुंदों। रोजा रोजा सुबुंफोरा बे हाबाफारिखौ नायनो थाखाय लाचित घाट आरो गुबुन मुंदांखा थावनिफोर जेरै उजान बाजार आरो अश'कलान्त मन्दिराव ज' जादोंमोन। नायगिरिफोरा भारतनि एयार फर्सनि जवानफोरनि रोंगौथि आरो साहसखौ गोसो बोनो हानाय दिन्थिफुंनायखौ बाख्नायदों। सानजौफुनि 12:30 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम गासै मोन 15 गुबुन गुबुन रोखोमनि बिरखंफोरा नोगोरमानि गोजौआव बिरदों जेराव राफेल, मिग आरो सुख'ई बायदि गोहोम गोनां फाइटार जेटफोर दंमोन, जाय सोमोनांथाव अख्रां दावहा नांनायनि मोनसे फारि दिन्थिफुंदों। बे दिन्थिफुंनायाव मुंदांखा सुबुं रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनाय जादों जेराव दिन्थिफुंनायनि समाव बिथांनि मेथाइ मायावीनि रातिर बुकुत दामदोंमोन।
बे गेदेर जाथायनि थाखाय एच.बी. र'ड आरो एम.जी. र'ड बायदि लामाफोराव फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम गोख्रों ट्रेफिक नेम बाहायनाय जादों जाहाथे मोजाङै आरो रैखाथियै सोलिनो हायो। बे हाबाफारिया जोबोद जाफुंसारदों। अख्रां सान्थ्रिनि बिहोमाखौ फालिनानै आरो गुवाहाटीनि सुबुंफोरखौ गोजोननाय होदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।